खावलायनो लुगैयो दे 10 बोसोर बा 12 बोसोर जालांबाय जेलाव हमजानाया बिदिखौ खस्थ' मस्थ' जोङो जाबोबाय ओमफ्राय दा बिटिआर सरकार मोननाय लोगो लोगो एसे जेनेबा न'खौ नाहरनाय मोनबा आरो हौवाखौ एसे थाबैनो लाबोनो हानाय मोनबा जोंनि न'खरा गोजोन जागौमोन बेखौनो आं दा खावलायो एसे एनै आरो खरस बिटिआरा होनाय मोनबा बा न'खौ एसे मोजां खालामना होनाय मोनबा जों मोजां मोनगौमोन आरो बिटिआर सरकारसिम बेखौनो आं दा बिटिआर माबा सरकारनिफ्राय आं आदा प्रमदनिफ्राय बहुत साबायखर बाहरबाय बहुत गोजोननायबो बाहरबाय माने न'बो होबाय आरो माबा जानो थाखाय खरसनि थाखाय जेरै रिक्सा बायनायनि थाखाय आं बहुत गोजोननाय मोनबाय आरो आं प्रमद सारखौ बिदि आरो गोलाव सम जोबथेसालियाव थानाय एनडिबिनि सोद्रोमा बि खोरोमसारनि न'खौ बिटिआर सोरखारा लुनानै होबाय। बि खोरोमसार बिथांनि बिसि रमैश्री बसुमतारीनि न'खर खुंनो हानायनि थाखाय बिटिआर सोरखारनिफ्राय इ-रिक्सा बायनानै होयो। सम आरो खाबुखौ नायनानै जोबथेसालियाव थानाय एनडिबिनि मावथिफोरनि थाखाय अनसुंथाइ होनो सानगासिनो दं। आं सरकारनि सायाव बेखौनो खावलायनो लुगैयो दे 10 बोसोर बा 12 बोसोर जालांबाय जेलाव हमजानाया बिदिखौ खस्थ' मस्थ' जोङो जाबोबाय ओमफ्राय दा बिटिआर सरकार मोननाय लोगो लोगो एसे जेनेबा न'खौ नाहरनाय मोनबा आरो हौवाखौ एसे थाबैनो लाबोनो हानाय मोनबा जोंनि न'खरा गोजोन जागौमोन बेखौनो आं दा खावलायो एसे एनै आरो खरस बिटिआरा होनाय मोनबा बा न'खौ एसे मोजां खालामना होनाय मोनबा जों मोजां मोनगौमोन आरो बिटिआर सरकारसिम। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा खयराजार गामिनि खरगेश्वर बसुमतारीया गोलाव सम बर' हारिनि थाखाय खामानि मावनानै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एनडिबिनि मावथि बि खोरोमसार बिथांनि दुखुथिया न'खरखौ जोंनि आर'नाइ रादाबनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनानै बिटिआर सोरखारा खरगेश्वर बसुमतारीनि बिसि रमैश्री बसुमतारी आरो बिथांनि फिसाज्लानि थाखाय बिटिआरनि सोरखारा न' गंसे लुनानै होयो आरो बिथांनि बिसि रमैश्री बसुमतारीनो न'खर खुंनो हानायनि थाखाय बिटिआर सोरखारा गंसे इ-रिक्सा बायनानै होफैयो। बिटिआर सोरखारा लुनानै होनाय न'खौ दिनै बेखेवनानै होनाय जाबाय। बेखेवगिरि महरै बाहागो लायो 22 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी आरो एमसिएलए हेमन्त राभा बिथांमोनजों लोगोसे इउपिपिनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि सुबुंफोरा बाहागो लायो। मा बुंनो सार जिहेतु दिनै नोंथाङा जितु खरगेश्वर बिथांनि न'खौ जों बेखेवबाय लोगोसे गंसे इ-रिक्सा होबाय। बड'लेण्ड सोमावसारनायाव जोंनि तामुलपुर समस्तिनिफ्रायनो जों खरगेश्वर बसुमतारी बिथाङा मोनसे समाव जाथिनि मावनो होननानै बारसोमदोंमोन दा बे हिसाबैनो गोबां बोसोर जाथिनि खामानि मावलांगासिनो दङ मोनथायनि थाखाय दा जोबनायाव बिथाङा जिहेतु मोनसे आयेन थायो दा आयेन हिसाबै आयेना बिथांखौ दन्दनीय खालामनानै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानायनि मोनसे साजा फोसावदों। साजा फोसावोब्लाबो नाथाय साफ्रोमबो सुबुंनि थाखाय मोनसे अधिकार जोंहा संबिधाना जिहेतु होदो बे हिसाबै बिथाङा दिनै जियालाव थानानै जियालाव मोजां आखु दिन्थिनो हादों मोजां खामानि मावनो हादों जियालाव जायनि थाखाय जियालनि दिनैहाय जेलारा बिथांखौ सम सम न'आव फैनायनि थाखाय मोनसे खाबु होदों दा बे हिसाबै दिनैहाय जिहेतु जाथिनि खामानि मावनानै दिनै जिउ जोबजासिम बिथाङा जेलाव थानो गोनां जादों जायनि थाखाय जों दिनैहाय बिथांनि न'खरनि अबस्थाखौ नायनानै जाथिनि खामानि मावबोनाय हिसाबै जों बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गंसे बिथांनो थानो थाखाय न' लुनानै होदों आरो बिथांनि बिसिनो जाहाथे रांखान्थियाव जिहेतु जोबोद असुबिदा हौवाया जिहेतु फिसाया जिहेतु जेलाव थायो सासे फिसाला दङ फरायबाय थानाय गतिके जिउआव जाहाथे दावगालांनो हायो रांखान्थिनि फारसे बेखौ नोजोर बोनानै गंसे इ-रिक्सा दिनैहाय प्रमद बर' बिथाङा नैबे समाव बिथांनि न'खरनिसिम दैथायहरदों दा बेनि थाखाय आं प्रमद बर' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों बिटिआर सरकारनिसिम आरो जों मिजिंथिदों उननि समफोराव जोंनि साफ्रोमबो जायफोर जेलाव दङ बिथांमोना जेलनिफ्राय गनानै बेफोरबायदिनो गावनि न'खराव गावनि गथ' गथाय फिसा फिसौ बयजोंबो आलो गोजोनै रायजो जालांनो हागोन दा बेनि थाखाय जोङो गोजौसिन बिजिरसालियाव जोङो आपिल खालामनायनि थाखाय बेनि थाखाय साखाफारा जोंनि गोबां बिथिंनिफ्राय खालामगासिनो दङ दा बेखौ एसे संदाननानै हेफाजाब खालामनाय जादों।
आरो बिथांनिजों लोगोसे गोबाङानो जिहेतु जोबथेसालियाव दङ बिथांमोननोबो जिहेतु बिथांमोननि न'खराबो जोबोद गाज्रि बिथांमोनखौबो बिटिआर सरकारा माबाफोर राहा लागोन नामा? नंगौ गोबां दिनैसिमबो जोंनिया गोबां जेलाव जोंनि बर' फिसाफ्रा दङ दा बिथांमोननि न'खराबो नंगौ जोबोर गरिब दा बेखायनो खेबसेयावनो जिहेतु गासैबो खामानिखौ मावजोबनो हाया दा बेनिखायनो जायफोरा आद्रा दंबावो सम आरो खाबुखौ लानानै जों बैफोरनि न'खरफोरखौबो अनसुंथाइ होलांनो थाखाय सानगासिनो दङ आरो बे हिसाबै जेसेबां हागौ एसेबां बे अनसुंथाइनि थाखाय जोङो राहा लामा लागोन। बिटिआर माबा सरकारनिफ्राय आं आदा प्रमदनिफ्राय बहुत साबायखर बाहरबाय बहुत गोजोननायबो बाहरबाय माने न'बो होबाय आरो माबा जानो थाखाय खरसनि थाखाय बिसोर रिक्सा बायनायनि थाखाय आं बहुत गोजोननाय मोनबाय आरो आं प्रमद सारखौ बिदि आरो आगोलाव मा रोखोम सोलिबाय थादोंमोन जिहेतु नोंथांनि जिबसाया जोबथेसालियाव जोबनानै दङ आगोलाव बिदिनो एसे एनै गासैबो खरस हरदोंमोन आरो एसे एनै बिदिनो आं सलायनानै जाबाय थायोमोन बिदि आरो